टिल्लुखौ थारैनो मानोबा मोजां मोनलांग्रा जालांबाय आङो। नाथाय दा बुंना लानोबो हाया। जोबोद मोजां मोनो आं दा बेखौ। बेजों रायज्लायदाव मोजां मोनग्रासो जालांबाय आङो। नाथाय बिबा आंखौ मोजां मोनना मोना? नाथाय आं बेखौ दा जोबोद मोजां मोनलांग्रा जाबाय। मानोबा जोबोद मोजां मोनग्रा जालांबाय आङो जुदि बुंना लानो हानायमोनबा। आंखौबा मालाय लागोन ना लाया? आंखौथ' बियो लोगोसो सानो खोमा। आरो मालाय बिसाथ' बेसेबा धोनिखा। जोंनाथ' माबायदि न'फोरानो। थेवब्लाबो मुगैया खोमा दे, नङाबा आंखौ लोगो जायामोन आरो आंनि न'आव आलासि जानो फैयामोन। नै बेखौ सानबाय थानायखाय फन हरबायानो। ना बेबो आंखौ सिरि फसायखुमायो। बेनि थाखायनो आंनो फन हरबाय थायो खोमा। मा सानो आङो। हेलौ बुं टिल्लु साहाब। मा दिनैनि खबरा माबायदि? इस्बा सानफ्रोमबो खबरखौनो सोंबाय थागोन। मोजाङानो दे। नोंहालाय होमबा? दङ आंहाबो बिदिनो गोदाव सोराव। न'आवबो रावबो गैया। आब'मोनाबो फैगोन होननानै सोलाबाखैनो फैनो। मोस्रोम आब'मोना? औलै पुर्निमा, एकदम हारसिं बोरैबा मोनथारो आङो, मिथिगौ ना? आंनो सासे गार्लफ्रेन्ड नागिरना होदोलै पुर्निमा। एकदम सिंगोलथार आं, मिथिगौ ना? गार्लफ्रेन्ड? दा आं अबाव मोनो दे? आंनाबो मालाय लोगोफोरा दंजोबखायो आरो सोरबाथ' हाबायानो जाबाय। नांथारगौमोनलै सासे आंनो। डाइरेक्ट हाबा खालामना लाबोखागौमोनलै लोगो आं, मिथिगौ ना? बिदि हारसिं थाबाय थानो हायाथ'। बिथिंजाय ओंखामबो संनो दङ। ओंखाम उखैना दङ, ओमफ्राय संनो बादों, मिथिगौ ना पुर्निमा? आयु नंमारगौबो दे टिल्लु। नों हारसिं संना जा, बिदि उखैनायखौ लाखिबाय थानाङा। ओंखाम संना जा, जेबो नङा दे। दादि संनो बादों आङो पुर्निमा। संना होफै नोङो। आयु न' खाथि जानायमोनबालाय संना हैगौमोनानो। दा एसे गोजान जाबायना। आरो आं संना हैनो हागौ, नाथाय मानसिफोरा एसे बोरैबा नोजोराव नायगोन ना, हाजारबाबो आङो सिख्ला। बेनोथ' जाहैबाय खोथाया। दे दाबो जेबो नङा दे, एसेबांबो बानाङा। नोङो संबाय थानो बायोबा संखाना दोनखा नोङो ओंखामखौ, दायो हरनियालागै। संबाथ' बिदिनो संखानोसै। दा आंनो गार्लफ्रेन्डखौसो नांथारगौमोनलै लोगो। अबाव मोनमारगोन दा? मोनगोन दे, नोङो टेनसन लानाङा। टेनसनलै, मालाय बुकिं गोजा, अबाव मोननो। आरोथ' आं बायसिखौ सोर मोजां मोननो, सोर फैनो आंजों। नों बासिखौ? माने नोंलाय माथो गाज्रिखाय दे। नुनायावबो मोजां, आरो नोंनाथ' न'फोराबो मोजां। सिख्लाफोराना फैनोसो नागिरगोन नोंजों। नों जेबो टेनसनखौनो लानाङा, नों सिख्ला मोना सानना लानाङा। नंगौ नामा? फैगोन ना? औ थांगोनथ' र'। पुर्निमा, आं नोंखौ मोजां मोनो। नाथाय दा बुंना लानोसो हाया। बुंना लानोबो बोरै? जुदि आङो हाबा जाखांनाय नङामोनबा आं बुंना लानो हागौमोन। नाथाय दा आं नोंखौ मोजां मोनो होनना बुंना लाबाबो नों आंखौ एक्सेप्टखौनो खालामनाय नङा खोमा। मानोना आङो हाबा जाखांनायसो। गोसोनि बाथ्राखौ बिराद बुंनो सानो आङो। नाथाय नोंबा आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खामा, बेखौसो गिबाय थायो आङो। बिथिंजाय आङो हाबा जाखांनाय होननाबो खिन्थाना लानो हायाखै, लाजिनानै। मा जाबावनोलै। नाथाय आंनो दा सासे गार्लफ्रेन्ड नांगौमोन। बै बिबारि आब'मोनाबो नागिरना होगोन होननाया मा जाखो? बिदि हारसिं थाबाय थानो हायो नामा? नङा, संनाय खावनायनिबो बाथ्रा दङना। आं सासे हौवा मानसि जानानै बिदि सानफ्रोमबो संना जानो हायालै, बायो। आरो ओंखाम बासि ओंख्रि बासिफोरखौ बेसे जाबाय थानो आङो। संबाथाय फुरा हरालागै संना दोनखायो। मा जाबावनोलै टिल्लु, नुदोंना लैथोसेखौ गारना लानाया? दासो मोनदों मस्लाखौ। दाथ' बिसोर सानैया मोजांबो जालायबाय खोमा, रामोदाजों बिजों। आंहासो नै थाबाय था हारसिंनो। बिजुलि गुन्दिया साला। बेखौ मानो आं हाबा खालामनांगौ दै? आं मानो नागारना लानाय लैथोसेखौ ओरैबायदि फस्थायो, माने सानफ्रोमबो फस्थायखायो आङो। बिजुलि पापि साला, थैनो रोङिया थैबाबो जायो। आंनि एसेबां मोजां जिउखौ ओरैबायदि गाज्रि खालामना होबायना बियो, साला पापिया मालाबाबो सुखु मोना बियो। लैथोश्री, नोंखौ आं थारैनो लाबोमारगौमोन। जुदि रामोन्दाया नोंखौ हगारनायमोनबा आं नोंखौ लाबोमारगौमोन। नोंखौथ' मोनगोनसो सानदोंमोन, नाथाय मोनदिया। खाफालानो गैमारालै, खाफालबो थानांगौ।
दा नै पुर्निमाखौबो आं सिरि सिरि गोसोथोखुमायो, बेखौबो आङो हास्थायो। नाथाय बिबो आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा? आंथ' दा पुर्निमाखौनो लाबोनो गोसोथारमोन जुदि बियो फैयोबा। आं बेसेबा गोसोथोखुमायो बेखौ सिरि सिरि मोथो मोथो बेसेबा गोसोथोखुमायो। है लाइफआव हिनजाव मोननाय नंला खोमालै आङो। मा आंनि लाइफआलाय बिदिनो हारसिंनो थांसिगोन ना मायोलै? दै बिदिबालाय बोरै जानो? मोजां नाङालै बिदि हारसिङै थाबाय थानो। बाल बिदिबा आं थैबाबो जायो। एसेबां गिदिर बिल्डिं न'आव आं हारसिं दै। मा जाबावनो खाफालखौनो गाज्रि होनना सानना लानांसिगोन दै। बे अनसुमाया आंनि फनखौ रिसिभ खालामा ना? नायना लागोन आंबो। थाबिस गानथारगोन आं नोंनि नामाव। ओरैबायदि थाबिस गानगोन आङो। आं थाबिसखौ गाननाय लोगो लोगोनो नों आंनि फाग्ला जाखागोन। बिदिसो थाबिस लाखागोन आं। आंनि फिलिंसखौ एसेबो बुजि मोना ना नोङो अनसुमा? नै आं दिनै न'आव थांनो ओंखारदों। ओजों बेसेबा मोजां मोजां अजा दङ। जों गामिनि मादै सासेया बिराद अजा मिथिगौ, बियो बिराद अजा सिनायगौ, गिदिर गिदिर अजा, कारहा कारहा अजा। थाबिसखौथ' लाथारगोन आं नोंनि नामाव। थाबिसखौ गाननाय लोगो लोगोनो नों आंखौ गोसोखांगोन, आंनि फारसे फिलिंस फैगोन, आंखौ गोसोथोगोन, आंखौ नोङो जेनेबा फाग्ला जागोन आंनि थाखाय। जों गामिनि समबारि मादैयाथ' बेसेबा बुजायोमोन हौवाजों। ओमफ्राय अजानियाव थाङै थाङै दा हौवायानो बुला। बिराद अनग्रा जाबाय। होमबा आंनियावबो खाथिगोन। समबारि मादैनि मोदोमावथ' थाबिसानो थाबिस नुगोन नोङो। गोदनायावबो नुगोन नोङो, आखायावबो नुगोन, जानजियावबो नुगोन, जेथिंबो थाबिस आरो आस्थाम। थांसै दानियाबा। बे बोराया मा खालामबाय थाखो आंनो फैसा हरनाया? ओइ मा जाखो? फैसा लाबो थाबैनो। बे रामुसिं बोराय खाथ्राया साला बोराय मांग्राङा मा मार जानाया मानो लाबोआखै दाबो फैसाखौ? आं थाबैनो थांनांगौ। नङाबा आं ससे दोनैनो दे गारिजों। नाङाहाय मा, आं हारसिं थांगोन, आं हारसिं थांनो हायो दे। लाबो फैसाया। माथो जायोखाय आं दोनैबा? आं एसेबां मोजाङै दोनना फैगौमोन न'सिमहालागै। आंहालाय आथिङानो गैया ना आखायानो गैया। आं थांगोन ना हारसिंनो लाइन गारियाव। खालि आंनो फैसाल' हर। मा फैसा हरनो बादों ना मायो? आयौ एसेबां खेबखा आरो नों आंनो फैसा होनो बादों गारि भाराखौनो। बिदि नङालै गांजेमा गोसोम रानि। होनबा बोरैथ' होनबा? लाबो फैसा थांसै, आं गोबाव जाबाय। हरनो बादों होनाखै मानो? लाबो फैसाया 10,000। 10,000 नङा, माबा हर 10,500 हर। गारि भारायाबो नांगोन ना। थांनायावनो 200सो थांखागोन, फैनायावनो 200सो थांखागोन। लाबो। फैसाखौ मोजाङै लादे, गोमागोन। मानो गोमानो? गोमाया रे। लाबो। ओमफ्राय न'आव माला फैगोन नोङो? फैनोथ' इसेबो थोबसेबो गोसो गैया आं, मिथिबाय बोराय मांग्रां। नाथाय मा खालामबावनो, फैयाबाबो जाया। बिथिंजाय आयाबो बाराद्राय गोबाव थाबा होखाबाय थागोन। आंहा जेरावबो सान्थियानो गैया। जियानो जाया मानो जेखि जाया अनसुमाखौ आङो आंनि खालामना गारथारगोन, मिथिबाय बोराय मांग्रां हाट। आङो अनसुमाया आंखौ गोसथोनायनि थाबिस लायनो थांसै, मिथिबाय बोराय खाथा। नों मा फाथा मोनो आंजोंलाय? जेबो फाथा मोना नों आंजों। दाथ' नों आंनो 10,000 फैसाखौ होना लाबायसो। थाबिसाथ' एसेबां 10,000 लानाय नङा खोमा। न'आव आङो न'आव एसे गोबाव थानोबो हानाय, जेनेबा सप्तासेसो थानोबो हानाय। आं गोबावथार जाबाय नालाय न'आव थाङिया। बा एसेबां सप्तासे मानि थागोन आरो? माथो जायोखाय? आं मा न'आव सप्तासेबो थानो मोना नामा? नोंसोरनि न'आवनो नोंसोरजोंनो गुलि गुलि थाबाय थानांगौ नामा? आङो आंनि बिमाजों थानाङा? नोंजों हाबा जाबानो? बा आंजोंबा माला गुलि गुलि थाबाय थायो? आंनि खाथियावनो जिराया। उन्दुफानायखौथ' बाद हो, आंनि खाथियावनो जिरायनो नागिरा। आं जुदि बिनि खाथियाव जिरायोना होमबानियाथ' उथिना थांखाबाय। दे थांसै आङो। दे होमबालाय दिनैनोबो नांलायाबालाय। नाङा, बेसेबार बुंनांगौ दिनैनो नांलाया आंखौ। आं हारसिं थांनो हाखागौ। दे होमबालाय थांदो। मा जाबावनोलै रामुसिं, फैसाखौथ' 10,000 नङा 10,500 लांबाय। हराबाबो जाया हिनजाव, दा हराबाबो गाज्रि मोनगोन। हरबाय दे, मा थिग उनफोराव आंखौ अनलांनाय जानोबो हानाय। जि जिनिस बियो बेखौनो होनांसिगोन बायनानै। आरो फैसा बिबाथ' होखानांगोन, नङाबाथ' बांसिनसो सैया जालांगोन आंखौ। बा अनजिमाया खुथिया आंनो फन हरमारलालै। आंखौलाय मा गाज्रि मोनमारबाय ना मायो? माथो फनखौनो हरला। नङा बे मानसिया जाम्बि ना मायो? आंहा सोर गोसोथोनाय थानो दे।
सोर खिन्थाया बेनो जाथो बाथ्राफोरखौ थै आं थाङोनो मालाय गार्लफ्रेन्डनि न'आव आरो गार्लफ्रेन्डआबो मालाय आंनि न'आव फैनो थै ओरैनोसो बानायना बुङाखैथ' बियो आंखौ ना बै रतन मोनानो खिन्थादों ओरैनो बानायनानै एकदम बिसोरनो हारामिथार खिन्थानोबो हानाय फनखौ खिन्थु हरमारला दे अनजिमाया नङाबा गेजेर गेजेर खबर लायोमोन मालाय बे गांजेमा गोसोम रानि आनैया आंनो फन हरलायबाय मा मोनो बियो आं बोरैबा मोनोलै दै आनै मानो आंखौ बिदि सानलाबायदों नोङो आं रिसिभ खालामालै आनै आं नोंखौ गिग्रा जाबाय नों आंखौ मानो बिदि सानलाबायखो दे आनै दुखु मोनोलै आङो नोंथ' आंनि बिमा बायसिसोना नों आंनि बिमानिसो नों आंखौ मानो गोसथोनांगौ आइमोना मोनथिबा आमाइमोना मोनथिबा आबैमोना मोनथिबा मा जागोन दे मा सानगोन माबा रिसिभ खालामाबाबो फनखौनो खनले खनले हरबाय थायो आं रिसिभ खालामा माथो दानो रिसिभ खालामबाबो आइ लाभ इउ भेरि भेरि आइ लाभ इउ बेखौनो बुंबाय थागोन नोंहा एसेबो लाजिनायबो गैया होमबा दै आं आनैखौ बिदि सानथाराखैमोनलै जुदि आङो बिदि होनना साननायमोनबा आं आमाइमोननि न'आव थांनानै थाङामोन न'आवनो थाबाय थागौमोन आं बाल माबायदि बिमानोलै बियो लाजिनायबो गैया जेबोबो गैया आंहासो बेसेबा लाजिनाय मोनो ए आबा अनसुमा दहायनिफ्रायनो फन गाबबाय थादों नोंनिया सोर फन हरदों मानो रिसिभ खालामाखै नोङो माबा आयै रावबो नङालै कम्पानिनिफ्राय हरदों ए फाफिफोरालाय मानो फन हरबाय थायो रिसार्ज जोबनो जाबायना आयै बिनिखायनो हरलायबायानो बिदिनो बिसोरो रिसार्ज जोबनो जाबानोथाय फन हरबाय थायो ए आंलाय बेखौनो सोर हरबाय थादों होननासो सानदोंमोन हनै हरबावबाय नोंनिया कम्पानिनिफोरा बिदिनो आयै बिसोरो हरबाय थायो मानसि बे असभ्यलै बिदिनो बार बार हरबाय थायो आरो सोरबा औ आयै आबैनियाबा लोमजानाया बोरै जाखो मोजां जाबायना जायाखैबा फनबो हराखै र' आङो आबैनिया हामबाय खोमालै आयै हामबाय दे बुरैबायबो ना मानसिया आंनो बुरैबाय बिदिनो आरो मायबा नङा मायबा मोनसे जाबाय थागोन बुरैबाय नालाय औ आयै मा होननानै खिन्थानो आयै बिराद लाजिनाय मोनदों आं बे आनैया लाजिदोंना लाजियाखै आं मोनथिया नाथाय आं ओरैबायदि माने थैगोन बायदि लाजिनाय मोनदोंना माने बिनि खाथियावथ' आं थांनो हानाय नङा आं मोखांखौनो दिन्थिनो हानाय नङा बियो दा नाथाय आनैया जेबो लाजिनायानो गैया बार बार फन हरबाय थागोन सानफ्रोमबो बाराबा ब्लकसो खालामना दोनगोन र' दा आरो ब्लक खालामबाबो बोरैबा जागोन होननानै ब्लक खालामाखै आं ओमफ्राय बाराबा ब्लक सक खालामना दोनजोबगोनलै मा बेलाय हरबाय थायो लाजिनायबो गैया माबो गैया लासिं सिंनो माबायदि बिमानि मोननांगौ माबायदि बिमानि मोनदों आङो बेनोसै आमाया 40-50 बोसोरसोनि बैसो जानाय हिनजाव लाबोबाबो जागौमोन खमसे खम 40 बोसोरसोनि लाबोबाबो जेबो नङामोन बै गोरलै 25 बोसोरानो जायाखै गावजों इसेबो गोरोबा बिनि थाखायथ' बिदि जादों बियो बे बिमायाबो मानो ब्रा ब्रा हरनांगौ फैयै मानसिफोरखौ दा नै आंहासो लेथा नांबायना आंखौसो गोसथोबाय रावनोबो खिन्थानोबो हाया लाजिनाय मोनो नङा मा होनना खिन्थानो आं दा लासिं सिं दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे नोंथांमोनाथ' आंनि प्रब्लेमखौ मोनथिखागौ थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय बानायबाय आरोना खस्थ'यैबाबो बेमारखौथ' दाबो मोजां मोनाखै दाबो नै ज्राव ज्राव आलुगासिनो ओमफ्राय गोरनाया एसे सेबथेगासिनो आरोना मोजांखौनो मोनाखै आङो थेवब्लाबो बानायथारबाय आरोना गुसुंनिबाबो नोंथांमोननि थाखाय बिदिनो सानफ्रोमबो हगाराबाबो नोंथांमोना गेजेर गेजेर नुबाय थागोन आरोना गेजेर गेजेर हगारबाय थागोन आं माने हाजार बेमार जाबाबो हगारथारगोन आरोना माने हानायसिमहालागै हगारबाय थागोन जेनेबा सानफ्रोमबो हगाराबाबो बिदिनो गेजेर गेजेर हगारबाय थागोन आरोना दा माने बेमारा हामागौलागै सानफ्रोमबोथ' हगारनो हाया लोगोफोर मानो होनबा रायज्लायनो खस्थ' मोनो आरोना गोरनाया मुलिखौथ' जागासिनो र' लोगोफोर दा आङो गोदान मुलि जागासिनो दिनैसो जादों ओमफ्राय मोजां मोनाखै आरोना नाथाय उनाव मोजां मोनलांनोबो हानाय देनाय एसे दा सानसेयावनोलाय अबाव मोजां मोनो नङा होमबा लोगोफोर दे होमबा ना लोगोफोर थाथ'लायदो आरोना गाबोन हगारगोन ना हगारला मोनथिला हगारनाय जाबाबो बारा गोलावै हगारनो हानाय नङा आरोना मानो होनबा रायज्लायनो खस्थ' मोनो आरोना खेबसे बुंबावबाय नोंथांमोनाथ' आंनि प्रब्लेमखौ मोनथिखाबाय नङा होमबा लोगोफोर आङो दाखालि प्रब्लेमखौ खिन्थाखादोंमोन नोंथांमोननि सिगाङाव
दे होमबा लोगोफोर ना थाथ'लायदो थेंक इउ भिडिअखौ मोजां मोननोबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामनो बावनाङा दे लोगोफोर दे होमबा